दिनै बिटिआरनि सिएमआ सोर? हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा? सिक्स सिडुला एक्सट्रा मोनसे मर्जादा दङ, एक्सट्रा पावार दङ, बेयाव लेजिसलेचार दङ। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। गोजांसो गारदों दिनैहाय, खम्बलसो ग्लुबनो जोमना थानायसै आं। जियानो जाया मानो, इउपिपिएलनि सासे महान बेक्ति, महान बेक्तिखौनो होनांगोन, मोजां पलिटिसियान, मोजां रिपर्टार, मोजां आइटिसिएल, गियानि गुनि, नङा होनबा? बे आरोखि बिथां रंगुल बर'। बिथांनाव फेक एकाउन्ट बिराद दं। फेसबुक पेजआ बिराद फेक एकाउन्ट दङ दै बिसोर, बिराद ग्रुप दङ बिसोरनाव। जियानो जाया मानो, सरि, आंनिया सिदा मानसि, थब्लं थब्लं बुंनानै होग्रा आरो आइटिसिएल आइटिसिएल होननानै थब्लंनो बुंनानै होगारबाय आं। बिटिसि एसेम्ब्लि दं, पावारनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा रंगुल बर'आ। नोंथांमोननि 5 बोसोराव बै पावारफोरखौ मानो बाहायनो हायासैमोन? बिथाङा सिक्स सिडिउलनि बाथ्राखौ बुंदों। नंगौ, थिगानो, नोंथांनिफ्रायबो जों सोलोंनांगौ दं आरो नोंथाङाबो सोरबा हालुवानिफ्रायबो सोलोंनांगौआ दं। फाला बदल दे, नोंनि रोंनायखौ आं रोङा, आंनि रोंनायखौ नों रोङा। बै हालुवानि रोंनायखौ नों हानायखौ नों रोङा, नोंनिखौ बै हालुवाया रोङा, मोनथिबाय? हालुवानिखौबो बिराद सोलोंनांगौ दङ, मोनथिबाय? रंगुल बर', नोंथांनि बाथ्राखौ आं बुजिजोबदों, मोनथिदों नोंथाङा माबे एंगेलजों लांदों। नोंथांमोना 5 बोसोराव बिराद मोजां सरखार सालायदोंमोन आरो मानो 5 बोसोराव मानो जेनफिनखो? बिथाङा बुंदों, 28था दिनै देरहानानै मानो दिनै गुबुनजों सिथाबफानो गोनां जादों, बिजेपिजों? नोंथांमोना जुदि 29था देरहानाय मोनबा थिफुदलायानो लाजानाय नङामोन। मा 30था बिलाय? जिबनावबो 30था देरहानो हाया बिसोरो, जिबनावबो, जिबनावबो देरहानो हाया। इउपिपिएलआ देरहानो हाया। बिथांमोनाबो जुदि पावाराव फैनाय मोनबा होलांगौमोन, दिल्लीजोंनो सिथाबगौमोन बिथांमोना। बेफोरबायदि बिटिसिआव जायखि सरकारानो दाया मानो, जायखि बिपिएफआनो होन, सोरबा इउपिपिएलआनो होन, हमहैखानांगोन नों आथिङा बैयावहाय, बैयावसो आथिं हमहैनांगोन। सोरबा बिजेपियानो था, सोरबा कंग्रेस था, हमहैनांगोन। नोंसोर जुदि पावाराव देरहाजोबनाय, देरहाजोबथारनाय मोनब्ला बाबा बाबा हागनाय नङामोन। इउपिपिएलनिखौ सिगां सहैग्रोगौमोन दिल्ली, बे आरोखि। आं जेखियानो जाया मानो, आं बारा बाथ्रा बुंनो सानाखै। रंगुल बर'नि गियानि गुनि बेक्ति, बिथांनि माखासे एकदम सानै हयै बाथ्रा बुंनायखौ जों एसे खोमा सिदा खालामनानै खोनासंनानै लानो एसे दे, रंगुल बर'। बेफोरखौबो रायजो राजायाबो नटिस खालामदों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा टटेलि फेलार जादों। मानो फेलार जादों, बेखौ जोङो नायब्लानो नुगोन। थांनाय हाग्रामा महिलारिनि समाव 17 बोसोरनि खोथाखौथ' जों गोसोखांनो लुबैला, खारन बै समाव गोबां बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ होसो होसो गावथारनाय मानाय इनसिडेन्टफ्रा आरो गुबुन हारिजों गले गले दाङाबाजि जाथायफ्रा जादोंमोन। बेफोरखौ बयबो मोनथिगौ। 2008नि घटना, 2012नि जाथाय, 2014नि जाथाय। दा बेनि उनावबो बिथाङा फिन खनसेबाव सरकाराव जेथिया दा फैफिनदों, बेयाव जों नुनो मोनदों जे दिनै बिथांनि सामलायनो हायैनि थाखायनो माखासे जाथावनाङै जाथायफ्रा जागासिनो दङ। माब्लाबा ट्रेन लामायाव माने बम मोननाय, माब्लाबा बिटिसि सेक्रेटारियेटआव माने बेफोरबायदि जाथाय जानाय। दा गोबां जुवा, गोबां मेला, दिनै लाइमोनफोरनि केरियारा माने गिख्रंथाव जाबोदों। दिनै उन्दै उन्दै गथ'फ्राबो दिनै जुवा गेलेनो हमफिनबाय, जेराव थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जेरैथिंबो बर'फ्रा खर' दैखांनानै थांनानै थानो हानाय मोनसे परिबेसा फैबायमोन। लोगोसे जोंनि जेनेरेसना खोब मोजाङै गोग्गो सोलोंथाइ लानाय आरो गावखौ सुबुं सम्पद हिसाबै दाफुंनायनि थाखाय जि प्रिपेरेसन, जि रोंखा राखा जानांगौ, जि थाग थियारि जानांगौ, बियो जालांनो हमबायमोन। नाथाय बे 2 माह 3 मासाव जों नुबाय जे मानाव गिदिर हाग्रामा महिलारिया फैनानै जेरैबायदि गुलाय गुजाय थासारिखौ खालामनानै लाबाय, लाइमोनफोरनि भबिसतखौ लानानै जेरैबायदि गेलेबाय, दा बेयो जोबोद साननो गोनां। रायजो राजा बिथांमोननो जों हगारनानै होदों। जों दिनै पलिटिकेल पार्टिनि स्पक्स पार्सन हिसाबै नङा, दिनै बर' हिसाबै माखासे गोरबोआव नांनाय जोंनि मेलेमा जिखौ सानदांदों। दिनै हाग्रामा महिलारि सरकार बिथाङा फैनायनि उनाव जेरैबायदि बर' रायजो राजाफोरा दिनै भुगिनो गोनां जादों, बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै साननायनि सम जाबाय। दिनै जों बुंनो नागिराखै सोरनोबा भट हो, सोरनोबा भट होनाङा। जों बुंनो नागिरदों जे जों बर' हिसाबै जों दिनै बिजिरनायनि सम जाबाय। आसोल बेपारिया सोरमोन? बर' जाथिखौ सोर माने फानमारदों? दिनै सोरनि समाव बर' जाथिया आलाय सिलाय जाखो? बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै रायजो राजा बिथांमोना नोजोर होनो गोनां। दिनै बर' जाथिनि भबिसतखौ सोर खोमसि खालामखो? सोर एनअसि होखो? सोर रायजो राजानि खाथियाव थांनानै, गुबुनारिफोरनि खाथियाव थांनानै हानि पट्टा नांगो ना एसटि नांगो होननानै दिनै बर' जाथिखौ दाम दर खालामनानै गोथौ हाखराव खोख्लैखो? बेफोरबायदि बाथ्राखौ साननो गोनां। दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि मानसिफोराबो दिनै फिल खालामदों। दिनै नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै नाय, मानाव गेदेर बिटिआरनि दिनैनि डिपुटि सिएम रिहन दैमारि बिथाङा गाव हारसिंनो मोनफ्रोमबो बिबानखौ बिथाङा लाजोबनो नागिरो। बियो माने डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसननि आफादगिरिनि बिबानानो जाथों, बियो माबा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेननि बिबानानो जाथों, गाव डिपुटि चिफनि जिथु पजिसनानो जाथों, बिपिएफआव गुबुन लिडारफोर गैला नामा जे सासे सुबुङानो मोनथाम, मोनब्रै, मोनबासिम माने बिबान लानाय? बियो बिपिएफनि कर्मकर्ता, जायफोरा थै गोलोमदै, जायफ्रा सान हर खस्थ' खालामनानै बिपिएफखौ पावाराव लाबोफिनबाय, बेफोरबायदि मानसिनि बेवहाय भेलुआ बेसेबां, बेफोरनो फोरमायो। दिनै बिपिएफआव थानाय जायफोर हार्डकर दिनै खामानि मावग्रा, बिथांमोना दिनै सिं सिं माने जोबोद दुखु मोनदों। दिनै पावाराव फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननि जि अरिजिनेल केरेक्टार, बिथांमोननि जि पावार लुबि केरेक्टार, बेखौ रायजो राजा बिथांमोना दिनै नुबाय। रिहन दैमारिल' नङा, दिनै बर' जाथिनि थाखाय साननो गोनां बाथ्राया जाबाय माखासे साब डिभिसनेल जि लेन्ड एडभाइजरि बर्ड कमिटि दंमोन, बेवहाय बिथांमोना गुबुनारिफोरखौ स्पेस होजोबलाबायनानै जोंनि जा सिक्स सिडिउलनि मर्जादा बा जोंनि आखायाव थाखानाय गोहोखौ बिथांमोना जेरैबायदि गुबुननो लासै लासै हगारनानै बर' जाथिखौ धंस' खालामनो नागिरदों, बे खिन्थु साननो गोनां बाथ्रा। लाइमोनफोरा दिनै ओरैनो जावरिखाङाखै। बिथांमोना नुहुरदों बिथांमोननि भबिसतखौ जे हाग्रामा महिलारिया फाननानै थांबाय। दिनै मालाबा एसटि फाननो नागिरनाय, सोरनोबा गुबुनारिफोरनो हानि पट्टा होनो नागिरनाय, गावसोर मोनब्रै मोनबा पजिसन लानाय, दिनै लाइमोनफोरखौ खोथा होनानै बिथांमोननि जि माने साननाय हनाय, बिथांमोननि जि लुबैनाय हास्थायनाय, बिथांमोननि जि मोजां मानसि जानो लुबैनाय, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना नाख्रेबनानै गावबा गाव पलिटिकेल पावारनि थाखायल'सो जि दिनै खामानि मावगासिनो दङ, बेखौ बयबो बुजिदों। साननैसो सिगाङाव गोबां मानसिफोरा सानदोंमोन जे बर' जाथिखौ सोरबा लानानै खेला खालाममारदोंमोन नामा। सिगां समफोराव सानदोंमोन मानसिफ्रा जे बर' जाथिखौ सोरबा बेफार खालामदोंमोन नामा। हाग्रामा महिलारिया सोरखौबा बेफारि बेफारि होननानै गाव जे बर' जाथिखौ फानमारबाय, दिनै बिनि प्रुफखौ मोनसेनि उनाव मोनसे नुलांगासिनो दं। दिनै मोनसेनि उनाव मोनसे फोरमान जागासिनो दङ। दिनै आसामनि सोरबा बिबारनि सासेबो मिनिस्टार गैयाब्ला बिथांमोननि मोनबो प्रग्रामानो जाया दिनैनि तारिखाव। जोबोद माने लासिं सिंनि बाथ्रा। आं सोरखौबा समालोचना खालामनो नागिराखै। दिनै बिटिआरनि सिएमआ सोर? हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा? दिनै मोनफ्रोमबो मिटिंआव बिथाङा सिगाङाव मानो पजिसन मोनखो? बिदिथ' जानो नाङामोन। सिक्स सिडुला एक्सट्रा मोनसे मर्जादा दङ, एक्सट्रा पावार दङ, बेयाव लेजिसलेचार दङ। बिनि उनावबो सोरनिबा आथिं सोलायनाया, दिनै सोरखौबा बेफारि बुङै बुङै, सोरखौबा बदनाम खालामै खालामै गाव जिथिया इलेकसनाव फैसा लाबोनानै 28था सिट मोननायनि उनावबो सोरनोबा बिबान होनो गोनां जानाया, बे बेसेबांबा लासिं सिं बाथ्रा। 28था मोननायनि उनावथ' सोरजोंबा थानानै सरकार दानायनि खुनु खोथायानो गैयामोन। दिनै बर' रायजो राजाया बेखायनो बुजिदों जे। बर' जाथिखौ बासायनो हाग्रा जे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नङा। बिथाङा गावनो बुङो गाव सासे सार्थ लबि पलिटिसियान। बिथाङा पावारनि थाखाय जायजोंबाबो थानो हायो। खुनु निति आदर्श गैयै सासे दैदेनगिरिया जाबाय हाग्रामा महिलारि। बे मानसिया जि बर' जाथिखौ बासायनो हाबावगोन, बेखौ लानानै बिराद गेदेर मोनसे, जोबोद गिदिर मोनसे कुइसन मार्क जानानै थाबाय। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनाय क्रेडिटखौ बिथाङा मोनगोन। बिथाङा बै समाव बिएलटिआव दंमोन। नाथाय बिथाङा हारसिं सोमावसारनानै जे बिटिसिखौ लाबोदों, बेखौ रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा। बेयावहाय साफ्रोमबो बर' रायजो राजानि, बिएलटि नि लिडार केडारफोरनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, मोनफ्रोमबो जातीय संगठननि अबदान थानायनि थाखायसो बै समाव बिटिसि एकर्ड जादोंमोन। सोरबा जुदि हाग्रामा महिलारि हारसिंनो बिथांनो जुदि क्रेडिट होनो नागिरोबा बे ब्लान्डार मिस्टेक जागोन। बै समाव मोजां खामानि मावदोंमोन होननानै सानफ्रोमबो जुदि जोङो बिथांखौ आथिं हमनानै खुलुमबाय थायोब्ला खिन्थु बर' जाथिया सेस। बर' जाथिया दिनै धंस'नि लामायाव थांगासिनो दङ, बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाया बुजि मोनदों। दिनै गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरदोंब्लाबो दिनै जोंनि जि गोहो, जोंनि जि पावार, बे जे लासै लासै गोमालांगासिनो दङ, बे दुखुआबो जोंनियाव दङ। नाथाय फैबाय थानाय समाव जाहाथे जोंहा हारि हिसाबै थांना थानो हानाय जाथों आरो मोजां मानसिफोरखौ जाहाथे सायख'नानै हारिनि थाखाय स्टेन्ड होनो हानाय, हारिनि खैफोदनि समाव जाहाथे गसंनो हानाय बेबायदि दैदेनगिरिफोरखौ जों सायख'यो, बेनि थाखाय दानिफ्राय सांग्रां जानांगोन। आरो लाइमोनफोरा जेरैबायदि दा सांग्रांथिखौ देखायदों, बेयो भबिसतनि थाखाय, बे हारि दानायनि थाखाय मोनसे मिजिंखौ जों नुनो हायो। जों लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना खुनु मथे बिथांमोना जाहाथे हारिनि बेलायाव कम्प्रमाइस खालामा, बेखौ जों खावलायदों। बिथांमोनखौ जों भायलेन्स खालामनो होआखै, नाथाय बिथांमोना जातियताबादनि बेलायाव, बड' नेसनेलिजम स्पिरिटनि बेलायाव जाहाथे बिथांमोना माब्लाबाबो कम्प्रमाइस खालामा। मानोना हारिया थांना थाब्लासो जों थांनानै थागोन। दा बेखिनिखौनो जों खावलायदों, जाहाथे हाग्रामा महिलारि बायदि बेपारिया जोंनि हारिखौ, जोंनि भबिसतखौ, जोंनि भबिसत जेनेरेसनखौ जाहाथे धंस' खालामना गालांनो हाया, बेनि थाखाय बयबो दिनैनि तारिखआव सांग्रां जानायनि सम जाबाय।